नों बे निलिमाखौ नायाखै? बेखौ नुनानैथ' आं नोंनावसो सोंनो सानदोंमोनलाय। आंबो बेखौनो नोंनाव सोंनो सानदों। होमबालाय एखे गार' थां एखे दुइबार खालामहैथां। हे इसोर, नोंखौ हाजासे साबायखर आंखौ सासे गथ'नि बिमा जानो बोर होनायनि थाखाय। हे इसोर, आंनि गोसोखौल' आलदा सिफायसै। रिमि मा आइ? दिनै नोंखौ मानोबा जोबोद खुसि नुथारदों आइ। निलिमा आइ, नों माबा मोनसे होखोमाथारबाय। बुं आइ, बे रिमिया सोर? आयै, आं सासे गथ'नि बिमा जाबाय। मा? नंगौ आयै, आं बुंनाय रावा सैथो। बेखौ नों मा बुंदों? बुं बे गथ'आ सोरनि? आदा देरथुमनि आयै। नों बेबायदि सिखाव खामानि मावनानै दं? गुनु, बेखौ मा खालामनो नागिरदों नोङो? खोनायाखै नोंनि फिसाजो मोजाङा खेबसे समाजजों मिनिजानानै बिमा बिफा आरो बिदाखौ लाजि फोनांखांबाय आरो दिनै समाजजों मिनिजानाय आरो गुस्थि फेनजानाय हाबा मावबावबाय। बाथ्रा बे नङाथ' गुनु। थां निलिमा आइ, बाहेरायाव सोर फैदोंलाय? मेडाम, नै नोंनि बेगआ। नीलु, गासै बाथ्राखौ आं नोंसिनि आइ आफानि खिन्थाजोबखाबाय। नोंगौ फिसा, देरसुंनि साननायाव आंहा जेबो हेंथा गैया। बिदिब्ला रिमिया नोंनिसो फिसा। साबायखर फिसा, आइ निलिमाखौ सासे गथ'नि बिमा खालामनानै बिनि समाजाव सुफुंख' हायै खहाखौ सुफुंनानै होनायनि थाखाय। आबा, आंहा बेखौ मा जायो? आंखौ आबै ओमफ्राय बेखौ आबौ जायो दे सना। आंहासो आबैजों बामजानो मोनदों। आबै, आं आबौजों बामजानो। फै आबै फै। रन्जित, गोख्रै हर दा। बुंबायना राङानो गैला। आं जेबो मिथिया। आंनो दिनैनो दानो 50,000 रां नांगौ। आं दाख्लैसो नोंनि आखायाव 20,000 रां होखाथारदोंमोन। बे साननैसोआव एफा बुरजा राङा बहा थांजोबखो? दानि दिनाव बे 20,000 राङालाय मा? रोजासेनो समानसै, जेबो बेसेन गैला। आंनाव 50,000 ल'खासै। आं मिथिया। आंनो दानो 50,000 नांगौ। उरायना, बेबायदि गासिबो बिरन लांजोबोब्ला न'खरा बोरै सोलिनांगौ? जानो लोंनाय हाब्ला मानोथो हाबालाया? आरो बोरो दिनैसिम बोसोरसेयानो जाबाय, मानो फिसानि मोखां नुनो हादिया? फिसा गैयिनि दाया गासिबो नोंनाव जोब। निलिमानि जेबो दाय गैया। बेखौ आं फोरमान मोनबाय। हेलौ मिस्टार इन्दाव। इन्सपेक्टर साहब, बबेनिफ्राय? मबाइल डिउटियाव ओंखारदों आं।
आच्छा नोंथांनि सिस्टारखौ रन्जितजों गारलायनायनि सिगां सिलिगुरिनि ड्रागन नार्सिं हमाव चेकआपनि थाखाय लांदोंमोन नामा? औ लांदोंमोन मानोबा आच्छा बेनि माबाफोर फोरमान प्रेसक्रिप्सनफोर दं नामा? औ दं रन्जितआ आफादगिरिनो फोरमान हिसाबै होनायखौ आं लानानै फैदों अ नों मोजांखौनो मावदों अन्नानै नोंथाङा बे प्रेसक्रिप्सनखौ आंनि अफिसाव लानानै थां बिब्दिब्ला रन्जितआ निलिमाखौ मोजाङै चेकआपखौनो खालामाखै जानो हागौ थारैनो रन्जितआ निलिमाखौ मोजाङैनो चेकआप खालामाखै जानो हागौ आंबो बेखौनो सानदों आच्छा नोंथाङा रन्जितनि हिनजाव गदाय उरायनाखौ नुबाय नामा? नुवाखै थेवबो मुंखौ उरायना होननाय खोनादों उरायना? मा नोंथाङा सिनायखायो नामा? अह सिनाया नाथाय बै डायरियाव उरायना मुंनि सासे हिनजावनि मुङा रोखा रोखा लिरनाय दं नोंथांनि बायदिब्ला रन्जितनि फिसि गदाय उरायनाया ड्रागननि मानसि जानो हागौ बेथ' रन्जितनि हिनजाव गदाय उरायना अननानै रखनाय प्लिज नोंनाव फंसे खोथा सोंनो मा खोथा नों रन्जितनि बिसि गदाय उरायना नङा होमबा? नंगौ मानो आं रन्जितनि बिसि गिबि निलिमानि बिदा रिन्दाव औ मिथिखागौ गाहाम उरायना नों आंनि बिनानावनि समान अन्नानै खोन्थागोन ना? ड्रागनजों नोंहा मा सोमोन्दो दं? ओइ रथ' ओइ दिनैबो आं रिन्दाखौ पुलिसआव नुदोंमोन नोंनि सोमोन्दै सोंदोंमोन रिन्दावानि सोमोन्दै मोनथिनो नाजानाय मानिया मा आं गासिखौबो मोनथिजोब्बाय देखर आरो खांख्राय रिन्दाखौ जेराव गिलो गोमना जेरैब्लाबो सुट खालामनांगौ निलिमा थांफिननायनिफ्रायनो न'खौ मानोबा लांदां मोनथारबायहाय रिन्दाव बिफा बे लांदां जायगाखौ सुफुंनांगौब्ला फिलाप दा गेप आलि टाइट पुरुन करिब লাগিলে बिहामजो लायनांगौलै बिमा आयै माब्ला बिहामजोजों आफा ओंखाम खुरबाय आफा नबाबलाथ' होनजानो मोनबावनोलाय खाफाल माब्ला नै बावरिफोर फिसौआ गाबबाय न' दौदो होननो मोनबावलायनो लाजिया बिदिखौल' खुदैगोसै नोंहा सेंग्रा गोरलै बायदि नोंगौबोलै माबा गोसोखौ बोरायसिन माबा सेंग्रा गोरलैसिनसो मोनलायलांबाय आङो बोरायसिन गांसो गोरलैसिन नागिरो होनलाय माथो बिब्दि होननानै आं सोरखौ एदावदों हा सोरखौ मा खालामदों आंलाय गावनिखौल' सानो बियो ओजोंदि फिसालानि हाबानि थाखाय जानजि खाफ्रानांसिगौ बेखौ सानहरला बियो मा गाबदों माखौ सिन्था जादों नोङो नै फान्था गेल्लाया बावैनो जबथ' लानोसै बिजनियाव बुर्र आंनि आइ आफाखौ नों जेबो दासान नोंसिनि आइ आफामोनासो मा साननानै दं आंनि मेगन खेबनायानो आइ आफानिबो मेगन खेबनाय बिब्दिब्ला थौ दानो आइ आफाखौ लोगो हमनो थांदिनि बहा बिजनियाव
नोंनि रैरुब महर जारौ गुस्थि फारनै फावदुर खावलाय आरो सिख्रिबदा बायदि खानाय थावसिनि मोदोमनाय आंखौ फाग्ला खालामबाय सना नोंखौ दि आं माब्ला आंनि दुंबुद बिखायाव बजबनानै लानो मोनगोन खाथियाव सोरबा दङ नामा सोरबा दङबा फैदो रिन्दाव अन्नानै रैखा खालामफैदो अन्नानै आच्छा मिस सेपाली रिन्दावखौ गुलि खालामनाय समावहाय आरो उनावहाय खाथि खाला सोरखौबा नुदोंमोन नामा गैया सार आं रावखौबो नुवाखै सेपाली नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा सोंगौमोन सार नोंहा रिन्दावनि अनगायै सोरबा प्लिज इन्सपेक्टर साहब आं मिथिगौ आंनि अनगा सेपालिहा रावबो गुबुन मोजां मोननाय गैया खोनासं बै सानाव जों सानैजों जेब्ला लोगो मोनलायो बेनि उनाव ओइ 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 रथ' ओइ आंखौ पुलिसनि जासुसि साननानै बिदिब्ला बै खामानिया ड्रागननिनो मिस सेपाली गाज्रि दामोन जोंनि पुलिसनि खामानियानो दायनिगिरिखौ हमनो सुलुं नागिरनाय नोंसोर सानैनि मोजां मोननाया अरायबो जाफुंथों आरो दाजाखोमाल' सेपाली फैसन आंनि खाथियाव रिन्दाव नों जुदि बोरैबाफोर माबा जानायमोनब्ला आं जेबो जाया जेब्लासिम बुहुमजों धुमकेतुजों सौग्रावलायनानै बुहुमा गुब्रुआ एसेबां सम जोंनि मोजां मोनलायनायखौ रावबो बोखानो हानाय नङा इसिबां मोजां मोनो नों आंखौ मोनो सना साना गावनि दुंनायखौ बुहुमनो होनाय बायदि आंबो नोंनो आंनि अननायखौ होलांबाय थागोन रिन्दाव नों माबायदि फिल खालामदों मास्टार बाबु नों जेबो सिन्था दा खालाम रिन्दावखौ सानसे साननैनि गेजेरावनो रिलिज होनो हानाय जासिगोन गोजोन्थों डाक्टार साहब नोंसोर रायलायलायदो नोंल' मोजां जाग्रोदो आफा नों मोजां जाब्लानो नोंसिनि जुलिखौ औ दामादुम खोथा गैयालै मा मानसिल' सैमाफ्राबो हाथाय उनखाथोंसै
थाथ'दो आइ सेफालि नों नङामोनब्ला आंनि गारिया एसेबां थाबगानाय नङामोन उरानिया न'निफ्राय ओंखारलांनानै न'आव फैफिननाया दिनैसिम सानबायानो जाबाय बहा सोरनाव थाखो बहा जाखो इसेबो बुजिस'नो हाला आं बे रन्जित होननाया नोंनो ना औ आंनो मानोबा मानि नों बे न'खौ गामोननो खालि खालामदो मा राव जाखो बे आंनि न'खौ आं खालि खालामनांगौ बे न'आथ' नोंनि नंला आंनिसो जाबाय नोंनि बिसि गदाय उरायनाया आंनो फानबाय उरायनाया नोंनो फानबाय नङाबा माथो बेलाय बे दलिला मानिथे नोंथ' बे न'खौ उरायनानै नाम खालामनानै होबाय नङा होमबा बहा थांजोबखो आंनि एलआइसिनि सार्टिफिकेट आरो फिक्स डिप'जिटनि डकुमेन्टसफ्रा बुजिबाय आं बेफोर गासिबो ड्रागननि सियाल बुद्धिजोब बेनि बुद्धि मोननानैनो उरायनाया बेफोर गासिखौबो लांजोबबाय ड्रागन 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 बहा दं गोख्रै ओंखारबो उरायना नों बेयाव उरायना नों मा सानखो आरो न'आव थांलासिनो थाखो उरायना न'आव थफिनदो थौ रन्जित नों सानदोंमोन नामा आं नोंजों थैजासे बान्दि जाना थागोन गोसो जाबाय बास फैबाय बेफोरखौ नों मा बुंदों उरायना नों आंनि हिन्जाव हिन्जाव नोंजों आंजों बिसना गंसेयाव उन्दुलायदोंबाबो जोंनि हाबाया सामाजिक भाबै जायाखै बियोथ' आंनि भावथिनासोमोन भावथिना उरायना नों आंनि न' बेंक बेलेन्सनि 5 लाख रां गासिबो मन'जोब्बाय नों सुनि नों पापसि हिन्जावनि मुङाव नों रायखुसि बेफोरथ' आंनि मोननांगौ फिसखा उरायना आं दिनै नोंखौ ओरैनो हंगारा आं दिनै नोंनि गोदनाखौ बोफ्लंनानै नोंनि थैखौ ज' लोंगोन आं बैखालि बाजारै
डक्टर साहब नों औ आंनो आरो आं बै ड्रागन होमब्ला बेफोर गासिबो नोंनि सोलोजोब दासो हमनो हाबायना रन्जित बाबु ड्रागन दाहो स्रिखाव नों थगायसुला नों फोथाय खेबस' आं थगायसुला आं फोथाय खेबस' औ आं थगायसुला आं फोथाय खेबस' आरो बे मुलुगनि मानसिफ्रा जायफोर धोनि मानि आखाइ गोलाव बिसोर गासिबो सादुजोब नङा होमबा ड्रागन आंनि गासिबो राङा हरफिनजोब आं हराब्ला मा खालामनो आं गासिबो पुलिसनि खिथाजोबगोन खोनासं रन्जित बाबु जायफोर ड्रागननि खिथेर लायोना बिसोर माब्लाबाबो गोथाङै गलांफेराखै ड्रागन बेफोर मा बेनो आंनि फिननाय नायगोन आं नोंखौ ओइ ड्रागन नायगोन आं नोंखौ ड्रागन नायगोन आं ड्रागन ड्रागन आं नोंखौ हंगारा लेखाखर आरो खांख्राइ मानसियाथ' गैला दा नोंसोर बेनि लासखौ लामायाव गारहैदो मानसियाथ' गोथाङैनो दङ गोख्रै गारियाव थिखांदो हस्पिटालसिम लांनो Adi, निलिमा नों दि आंखौ सानसे बुंदोंमोन राङानो आंखौ सानसे जागोन होननानै नंगौ दिनै नोंनि रावानो फुलिबाय मेगन थासेयावबो खाना जानानै फाथैलाय बिसिनायनि पापनि साजाखौ आं मोनबाय थारैनो नों आंनि सोथि लोक्षि हिनजावमोन हायोब्ला नों आंखौ निमाहा होदो सना आच्छा रन्जित बाबु नों देहाखौ माबादि फिल खालामदों
रन्जित बाबु नों जेबो सिन्था दाखालाम आं दं सार नों आंनि जिउखौ बासायबाय हाजासे साबायखर आच्छा नोंथाङा मिसेस रन्जित नङा होमबा नंगौमोन नाथाय दा नंला आं बारा बुजियाखिसै रन्जितआ आंखौ गारबाय फाथैलायबो बैसोखांबाय अ आं रन्जितखौ गुबुन डक्टरनो नायहोबावनो सुबुरुन होदोंमोन नायजानाय जाखोना जादिया नायहैदोंमोन सिलिगुरियाव अ माथो रिजाल्ट होआ सारा गोदो बुंनाय बायदिखौनो बुंदों आच्छा फैनाय खोनासं देरसुङा बे जायगानि रां रुफा गोनां सासे गिदिर फालांगिरि बिहा सासे फिसा हिन्जाव दं मुङा बेनि रिमिनि नीलिमाखौ मोजां मोननाय आरो बिमा मोननो हास्थायनायानो देरसुं आरो नीलिमानि गोथार जुलिखौ जाहोदों दा रिमिया देरसुं आरो नीलिमानि बयनिख्रुइ आंगोनि आंगो बिखौ किडनेप खालामनो हायोबा जों लाख लाख रां मोनगोन डार्लिं बे खामानिखौ आंनो हगारना हो आं गोरलैयैनो जाफुंहोगोन थेंक इउ माय स्वीट हार्ट थेंक इउ इसोरा जा खालामो मोजांखौनो खालामो जोबोद गोजोनथाव खौरां देरसुंबाबु नीलिमाया दानसेनि गथ'नि बिमा जानो हमबाय आंनो हिन्जाव आंनो बेखौ आंनि हिन्जाव नांगौ आंनि हिन्जावखौ जाय आंनि हिन्जाव नांगौ आंनो हौवा नांगौ आंनि हिन्जाव नांगौ आंनो हौवा आंनि हिन्जाव आंनो नांगौ हौवा दे बिदिब्ला नास्राय एम्बु गेलेलायनायनि आइया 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 देरसुंबाबु बे प्रेसक्रिपसनाव लिरनाय मुलिखौ बायहैदो आरो दानसेनि उनाव सेकेन्ड थाखाय फैफिनदो आं दिनै जोबोद खुसि रिमि बिफा नोंबो खुसि ना आंबो जोबोद खुसि रिमायाबो जोबोद खुसियासै मानोना बेहाय गेलेग्रा लोगो गैया टाइमखौ नायाखै नोङो रिमिया स्कुल गनायनि टाइम जाबाय ए नङाबा थांदो लायद' नीलू नीलू नीलू